डिमाकुसी जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय बड'लेण्ड गेलेन गल्ड काप जोलुर बादायलायनाय। जागायजेननाय गेलेनायाव बादायलायो इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि हेंथायै अदालगुरि स्पर्टिं एफसिनि गेजेराव। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसी एफसु आरो गेलेमु आफादजों बानजायनायाव दिनैनिफ्राय 26थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप जोलुर बादायलायनाया जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जागायजेनबाय। 15 अक्ट'बराव जागायनाय जोबथा बादायलायनाय गेलेनायखौ बेखेवना होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। नुनो मोनो जागायजेननाय हाबाफारियाव मोसानायजों समायना खहाब गोनांसिन जायो। मोन्नैबो दोलोआ से गलाव मोननानै ड्र जायो। उनाव ट्राइबेकार इउनाइटेड चिरांदुवार हानजाया 1 गलाव देरहायो। बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ डिमाकुसी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसी स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननैजों बानजायजानाय देग्लाय बोसोराव 26थि बोसोर आरो बेखौ गायसनदोंमोन 1996 मायथाइयाव 1996 आव। देग्लाय 26थि जोङो बे गेलेनायखौ बादायलायनायखौ होदों आरो बेवहाय डिमाकुसी ओनसोलनि गासै रायजो राजा साफ्रोमबो बे गेलेनायाव बाहागो लायो। बयबो बेवहाय लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो नै दिनैनिफ्राय इन'ग्रेसन मेच जागायनाय मेचआ जागायबाय आरो बेवहाय चिरां इउनाइटेड चिरांदुवार आरो उदालगुरि स्पर्टिं क्लाब बे मोननै हानजाया बाहागो लादों आरो बेबायदिनो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 अक्ट'बरसिम जोंनि गेलेनाया जागोन। 15 अक्ट'बराव फाइनाल गेलेनाय जागोन आरो बे गेलेनाय बादायलायनायाव गासै 9 हानजाया बाहागो लादों। शिलंनिफ्राय समेर एफसि आरो क'क्राझारनिफ्राय बारहुंखा एफसि, दतमा दासा एफसि, चिरांदुवार इउनाइटेड चिरांदुवार एफसि, उदालगुरि स्पर्टिं एफसि, अर्गें क्लाब डिमाकुसी, कुबेराली आदिबासी क्लाब आरो सालबारि रेबेल्स क्लाब बे 9 हानजाया नैबे गेलेनायाव बाहागो लादों आरो बिदिनो दिनै जोङो जागायनाय हाबाफारिखौ जोङो खालामनो हाबाय आरो बेबायदिनो रायजो राजानि अननाय मदद आरो डिमाकुसीयाव गेलेनाय मोजां मोनग्रा जोङो बेबायदिनो सापर्ट आरो मदद मोनो। बेबायदि लोब लोब फैनानै बयबो गेलेनायखौ नायफैयो आरो देग्लाय बोसोरावबो जोंनि जिहेतु डिमाकुसी स्टेडियामा आन्डार कनस्ट्राक्सन डिमाकुसी स्टेडियामखौ लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बेनिखायनो जोङो मेन स्टेडियाम देग्लाय बोसोराव होनो हायाखै। थेवब्लाबो जोंनि थाखानाय जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जोङो बे गेलेनायखौ होदों आरो जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जोङो गासिबो खेलाखौ मोनफ्रोमबो गेलेनायखौ जोङो जेम्स बेंगा गेलेग्रा फोथारावनो खुंगोन। नोंथांमोन बयखौबो बे गेलेनाय बादायलायनायखौ नायनो फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। नायगिरि बिथांमोननि थाखाय जोंनि मेन स्टेडियामा जिहेतु आन्डार कनस्ट्राक्सन नैबे जेम्स बेंगा गेलेग्रा फोथारा एसे फिसा। थेवब्लाबो जोङो रायजो राजा नोंथांमोन बयनिबो थाखाय नायनो थाखाय सुबिदा खालामनाय जादों। चेयारनि बेबस्था आरो हाबनो थाखाय जोंनि जि थाखानाय बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो उन्नत खालामनाय जादों आरो जोङो टिकेटबो लायो। थांनाय बोसोर सिलभार जुबिलिखाय जोङो टिकेट लानाय जायाखैमोन, खिन्थु देग्लाय बोसोराव जोङो टिकेटनि बेबस्था लानाय जादों। गाबोननिफ्राय दिनै इन'ग्रेसन मेचखौ जोङो फ्रि हगारदों, नाथाय गाबोननिफ्राय जोङो टिकेट लानाय जागोन। रायजो राजा नोंथांमोनखौ टिकेट लानानै नैबे गेलेनाय बादायलायनायखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।